गोबावथारसैना नुयिया बेखायनो गोबावथारसैना दिनैसो गारि गोदानाव आंखौसो गाखोहोबावो दे गाबोन नोंनो सालाय सोर गाज्रि दामोन दे आं जंखायथ' गाइस नै दिनैहाय आङो भिडिअ लालायबाय ओमफ्राय भिडिअ लायो आं बुहुत गोबाव जालायबायमोन ओमफ्राय आंनाथ' भिडिअखौनो आं लानो बाखायो अलसियाद्राय नालाय स' दिनैहाय स्पेसियेल माने सासे लोगो फैगासिनो नालाय नोंथांमोन आं देखायगोन बिनि थाखाय आङो भिडिअखौ लानो लुबैनायखाय नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो लानो सानबाय आरो स' भिडिअखौ आं दिनै स्टार्ट खालामगोन गाइस दिनै आं लोगोनाव फैदों आंनि फ्रेन्डनाव ओमफ्राय नै मालाय फ्लावारफोरखौ मेक्स खालामबाय आंखौ अननो ओमफ्य अननो हादे सोलोंनो बायो आंखौ नै बरिया माने बिराद मोजां खालामो आरो बियो बिराद साफा ओरैबायदि माने मा होननांगौ जाखो आंना लोगोआ ओरैबायदि साफाखा आरो नै बिबारफ्रा नायदो माने बाव फैगौ माने थांनो बालायलायो आरो नै मोजां बरिया आं थांनोसो बाबाय दासो नायसनदां बिबारखौ बेदाखौ आंहा लांनांगौहाय र' लांगोन ना Ayo. Wih, lagau. Benar ni. Eccer dah. Hah? Ini apa nak makan malam? Tidak. Tarmane आं गाखोनो मोनग्राखाय गोदानाव बैखौसो लाबोग्रोदों हा बैखौसो लाबोग्रोदों नै बेखौसो लाबोग्रोबावदों नै बेखौसो नायनाय खुलुमबा वेलकाम बेखौसो लाबोग्रोदोंना बेसेबां खस्थ' खालामनानै नै जिम लानानै बिदि जाबावनांगौबा आङो एसेल' जागोन होमबाबो आं देखायबाय आरो नोंथांमोननो ओमफ्राय आलासि स' बिसोरो बिथांमोना बारा जाथोंसै आंथ' आइटेमा देखायफैदो अयथासार बुरजा गोबावथारसैना नुयिया बेखायनो गोबावथारसैना दिनैसो गारि गोदानाव आंखौसो गाखोहोबावो दे गाबोन नोंनो सालाय सोर गाज्रि दामोन दे आं जंखायदों unisex salonआवहाय मोनफैबाय ओमफ्राय अनारा नै बिथाङानो स' थेंक इउ स' माच आंखौ इनभाइट खालामनायनि थाखाय ओमफ्राय बेवहाय गासैबो स्टाफफोरा दंजोबो ना हेयार ड्रेसार आरो बेयो मेनेजार नोंथांमोनसो ओमफ्राय बे हेयार ड्रेसार माइकेल ओमफ्य बे नेल एक्सटेनसन माबा नेल आर्टिस्ट ओमफ्य बेयो ब्यूटिशियान मोजां मोनबाय ओमफ्राय नोंथांमोनाबो जुदि सेलननि जा खामानि मा जायो ओरैनो बेवहाय हेयारनि बिउटि ओमफ्राय स्पा ओमफ्राय नेल्सनि माबा आइलेस एक्सटेनसन ओमफ्राय हेयार एक्सटेनसनखौ जों लाबोनाय खारनाखि हेयार एक्सटेनसन आइलेस एक्सटेनसन ओमफ्राय नेल एक्सटेनसन गोजानाव थांनांगौ जायो खिन्थु गैया जेरावबो बेखायनो जों लाबोदों आरो ओमफ्राय हेयार एक्सटेनसनखौ सोरबा गासिबो फ्लाइट गाखोनानै थाङो बेसेबां खरसा थाङो थांनानै बिराद गोबां नायनानै एफोराब बेबायदि थाङा आरो फैसाया एफोराब बारा थांथारो आरो ना ओमफ्राय थांनाय फैनायखौथ' मिथिखायो बेसेबां फैसा नांगौ ओमफ्राय आरो बयबोथ' खालामनो लुबैयो ना बयबो देलायनो लुबैयो बेखायनो आं गासैखौबो लाबोजोब्बाय आरो इजि जाबाय आरो बड'आव बेनो फार्स्ट टाइम खोमा हेयार एक्सटेनसना जोंनाव हेयार एक्सटेनसन ओमफ्राय माबा आइलेस एक्सटेनसन ओमफ्राय माबा नेल एक्सटेनसनाथ' आंनाव 4 इयार्सनिफ्रायनो दङ दा ओरैनो सेलना 4 इयार्स जाबाय 4 इयार्स बारा जाबाय स' दायो आंबो नेल एक्सटेनसन खालामजागोन ओमफ्राय नोंथांमोना रिजाल्टखौ गावनो नुखागोन जों बारा बुंबाय थाला दा खामानिखौ नायदो बोरैबा
फार्स्ट